गोसो गोरबो आंनि फाग्लि जायो रंजानो रंजानो गोसो जाबाय थायो। हेलौ नारजि बुदां हाफां बेफोरखौ मा खोनानो मोन्दों आं हा? माथो खोनालायखो नोंहालाय माथो जालायखो? नों माथो अमा राजानि बाइक खावदोंनो नंगौना नङा खोथायालाय? बोरै मिन्थिखो बेलाय नारजि बुदाङालाय? अमा राजा थगायनायालाय आंलाय बोरै खावनांगौ जाखो अमा राजानि बाइकखौलाय? मोजाङै खोन्थालाय हाफां उनाव जाहाथे प्रब्लेम जाया आरो दाउस्रि देलाया नोंखौ बाइक सालायनाय नुदोंनो दाउ अमा राजानो खोन्थाबायना बियो दाउ अमा राजाया नोंसानाव थांगासिनो। मा होनखो दाउस्रि देलाया नुदों बहा नुखो बेलाय? थारमाने खावमारदोंसो नों अमा राजानि बाइकखौ मानो खावनांगौ जाखो नों हाफां? खावाबा गावालाय मानोथो बेबायदि दुस्ट बेनिखायनो खावदों आरो बेखौ लेसन फोरोंनो थाखायसो दा हैफिनगौमोन ना साननैसोनि उनाव बाइकखौ। ए खावमारदोंसो? औ खावाबा गावाबोथ' दुम्फावनि अमाखौ खावनानै जानो नागिरदोंमोन दुम्फावनि अमा खावनायाव नोंहासो जेल जानांदों दा बेनिखायनो आंबो बिनि बाइकखौ खावफिनबाय आरो। मा होननाय जादों हा हाफां? अमा राजाया जि खालामो नोंबो बेखौनो खालामफिनगोन अमा राजाया गाज्रि जाबा नोंबो गाज्रि जाफागोन नामा? औ जायखौ इंलिसाव टिट फर टेट होननानै बुङो बेनिखायनो आंबो दि जेरै मावदों बेरैनो मावफिनगोन आंबो मिन्थिया हरां एबारथ' बाइक सेक बेनो। ओइ हाफां बेफोरबायदि खोथा बुंना मिन्थिबाय मा गोदाव सोराव खोथा सानलाबायबाय थाखो बाइकआ थाब माबाहैथां थां दोनना फैथां अमा राजाया नोंसानि न'आव थाङैनि सिगांनो नों अमा राजानाव बाइकखौ दोननानै फै नङाबा आरो दावराव खालामगोन बेयो अमा राजाया। ओइ बाइक सिखाव बाइक सिखावखौ जेलाव हरनांगौ। मा दावराव बियो हाफां मानि दावराव? अमा राजा बाहेराव अमा राजा दङ धरना होगासिनो। र' आं थांगासिनो दङ। आयौ मासि गाज्रि बे अमा राजाया हारसिं फैबानो जायो लोगो लालायना फैलायदों। बाइक सिखावखौ साजा होनांगौ। ओइ हाफां जल्दि ओंखारबो आरो आंनि बाइकआ दिहुननानै होफै। मा दावराव खालामदों मानि हाल्ला खालामदों बेवहाय? ओइ आदै नोंसाजों आंनि बाइकखौ खानानै लानानै फैदों बेनिखायनो हाफांखौ बाइक खावनायनि दायाव साजा होनांगौ साजा। मा होनखो आंनि फिसाजोखौ नोङो नंखाय दाय फान्दायनानै नोङो सिखाव साजायनो नागिरदों नामा? आं थासान्दियाव बिदि जानो होआ मिथिबाय अमा राजा। ओइ आदै नोंथाङा हाफांखौ बेसेबां मोजां सानदों एसेबांबो मोजां नङा हाफाङा मिथिबाय नुनायाल'सो डायमन्ड नाथाय गोसोआ हांगारसो मिथिबाय। बाइकखौथ' आं लांफिनखागोन खिखागोन लोगोसे बाइक खावनायनि साजाखौ गामिनि मानसिफ्रा होगोन रायजोफोर। औ जों साजाखौ होगोन मानोना सिखाव खावदों जेब्ला साजाखौ मोनखानांगोन लोगोसे फाइनबो भरिनांगोन आरो गामिनि मानसिफोरनाव निमाहाबो बिनांगोन। मा होनखो नोंसोर आंनि फिसाजोखौ नंखाय दाय फान्दायनो नागिरबाय र' आं पुलिसखौ लिंहरनि। सोरखौ लिंहरबाय थालाय नाथाय हाफांखौ लिंहरगो हाफांनाव सोंनानै ला हाफां आंनि बाइकखौ खावदोंना खावाखै? हाफां आइ ओइ हाफां आइ बाहेराव फैलाय। औ आफा। नों माथो अमा राजानि बाइकखौ खावदोंनो नंगौना? नुबाय सिखावा बोरै सिरि थादों सिरि गसंनानै दं बन खमुरिफोर बायदि। मोजां खोन्थालाय आइ नों खावमारदों नामा अमा राजानि बाइकखौ? औ आफा नाथाय अमा राजाखौ लेसन फोरोंनो थाखायसो खावदोंमोन आं हैफिनगोन होननानैसो लाबोथ'दोंमोन। सिखावफोरा बिदिनो बाहानायाथ' 10ता थाखायो हैफिनगौमोन सिखावा मालाबा खावनानै हैफिनग्रालै। हाफां नोंथ' बिराद गाज्रि खामानि मावबायलै अमा राजानि बाइकखौ खावनानै दाथ' नोंखौ जेलाव हगार हरला हिनजावसा होननानै मिथिबाय नङाबा नोंखौ जेलावसो हगार हरगौमोन आङो। रायजोफोर दे मा साजा होयो होदो। मा अमा राजा गावनिखौ बावगारना दंथ'यो नामा? आंनालाय माखायनो? मा सिखाव साला दुम्फावनि अमा खावनानै जानो नागिरग्राया सोरमोन आरो नंखाय दायावनो नारजि बुदांखौ जेलाव हगार हरनाया सोरमोन अमा राजा बेफोरखौ सोर रिक्स लागोनहाय? मानगोनां रायजोफोर अमा राजायाबो बिराद दाय मावदों जोंनि नंखाय दायावनो आंनि लोगोखौबो जेलाव हगार हरदों आरो अमाबो खावनानै जानो नागिरदोंमोन बेनिखायनो जोङो रागा जोंनानै बेनि बाइकखौ साननैसो लायथ'दों। मा एरनो एरनानै हाफां हामगौ बायदि मोनदों नामा बेफोरबायदि एरना होनो? माखौ एरनाय नुदों सैथो खोथा खोन्थानायखाय लाजिदों नामा सिखाव अमा सिखाव साला? अलदि बाइकआ दिहुननानै हर नोंजोंहा बारा नांलायबाय थानो टाइम गैया आरो बाखि साजाखौथ' रायजोफ्रानो होखासिगोन मिथिबाय? आं जुदि साजा मोननांगौबा नोंबो मोननांगोन नोंबो सिखावना नोंबो अमा खावनानै जानो नागिरदोंमोन। नाथाय जायाखैना। अमा राजा नोंखौ आं बिराद मोजाङैनो मिथिबाय नोंखि अमा जायालासिनो थागौमोन बोरैबा अमाखौ बांगाल बोराया फानिखुमानो लांनायखायसो नों मोनजायाखैसै दा नङाबाथ' जागौमोन। रायजोफोर आंखौ जुदि साजा होनोबा अमा राजाखौबो होनांगोन मानो होनोबा अमा राजायाबो दायनिगिरि। आंथ' अमा राजाखौ सबक सिखायनो होननानैसो बिनि बाइकखौ साननैसो लाबोदोंमोन हैफिनखागौमोनबो आङो। नंगौ नोंखि आंनि बाइकखौ हैफिननो नागिरग्रा साजानिफ्राय बारग'नो थाखाय बेफोरबायदि बुंफ्लादों रायजोफोर डाबल साजा होनांगौ बेखौ थगायबावदों बियो। सानैखौबो साजा होनांगौलै सानैबो सिखाव।
औ जों साजा होनांगौबा सानैखौबो होगोन सासेखौल' होगोन बे नङा मानो होनोबा सिखाव खावनाया मोनसे गाज्रि आखुथाय बेनिखायनो साजाखौ लोगो लोगोनो होनांगौ ए मा गोदाव सोरावलाय मानो साजा मोननांगौ जाखो आंलाय मानोना नों खावदोंमोन अमाखौ मोनजायाखैब्लाबोथ' नों खावदों खावनायनि साजाखौ नोंबो लानांगौ आरो हाफां बाइकआ अमा राजानो दिहुननानै हरदो नाथाय नोंथांमोना साजाखौ खोन्थायासै मा साजा मोननांगौ जोंलाय जोंनो दसे सम टाइम होथ' जों साननानै नायनि नोंसोर सानैनो मा साजा होनाया मोजां जागोन साजा होनोबो सानलायलायनांगौलै गोथाव साजा होबाबो जागोन दे मालाय रायजोफोर साजाखौनो दाबो सानबाबो मोनासै नामा जिंगा दासि अमा राजा जों साजाखौ बिराद मोजाङै साननानै मोनबाय साजाफ्रा थाब खोन्थादो ओमफ्राय आं बाइकखौ लानानै थांसै साजाखौ मोजाङै खोनासंग्रो अननानै नोंथांमोना खोन्थालाय साजाखौ जों सानैनोबो मोनसे साजाखौनो होगोन सासेखौ बेलेग होआ बेनिखायनो जों बिराद सानै हयै दाजाब दानग' खालामनानै जोङो लास्टाव जों समाधानखौ मोनबाय अमा राजा आरो हाफां सानैखौबो हाबा होनाय जागोन जों रायजोफोरनि खोथाखौ मानिनायानो नोंसोरनि धोरोम बेनिखायनो नोंसोर सानैया हाबा जानांगौ आरो हाबायाबो गाबोननो जानांगौ बेनिखायनो नोंथांमोना हाबानि लाहार फाहार खालामदो जों थांनोसै आयौ मा साजालै बे आफा आं बे अमा राजाजों हाबा जानो हानाय नङा आं नाङा आं अमा राजाखौ आं हाबा खालामनो हाया नाथाय फिसा रायजोफोरनि खोथाखौलाय बोरै दानगारनो हानो आफा नाथाय आंनो अमा राजाखौ नाङा अमा राजा बिराद मोजां मोनबायना नोङो रायजो लाबोलायनानै नोङो आंखौ साजा होनो नागिरनाया दा बोरै मोनदों संख्रिबो नाङा सिनिबो नाङा दैल' मोनदों फिसाफोर दालाय माथो खालामनो रायजोफोरनि खोथाखौलाय लाखानांसिगोन दे आङो अमा राजामोननि न'आव थांनानै फैनि अमा राजानि बिमा बिफानो खबर हैनानै फैनोसै अमा राजा मानो जेबो बुङाखै बे साजानिफ्राय बोरै बारग'नो बिनि राहा लामा माने दिहुनाखै नोंथ' बिराद मास्टार माइन्ड ना हाफां बारा खोमा खाथि किट किट होनबाय थानाङालै आंनो बादावनानै दाबो बादाव खांगवाखै आरो नों थेव बुंगासिनो नोंखौ आंनि हिनजाव खालामनांगौबा आंनि खर' जाबाय थागोनलै हाफां नांथारालै आंनो नोंखौ आंनोबो नोंखौ हौवा महरै मालाबाबो नाङा हाफां नासि बुदां नुखाय अमा राजा मा खालामखो बेयाव जिराय दसे बेयाव जिरायलाय ओमफ्राय लासैनो मोजाङै खिन्था अमा राजाया रायजोफोर लानानै आंखौ हमनो फैदोंमोन आरो ओमफ्राय आंबो हमजाफाबाय देलाय हाफां मोजां खोन्थालाय मा जादों अमा राजाजों आंखौजों हाबा होनो नागिरदों रायजोफोरा मा होनखो अमा राजाजों हाफांजों हाबा बेबो ओमफ्राय हाफांजों अमा राजाजोंसो नामा बा खुसिथार मालाय खुसि नङाहाय मा साननानैसो मिनिदों दा सन्थला मा जाबावगोनहाय मिनिखा मिनिनाया देहानि थाखाय मोजांबो अबेसे मिनिनांगौबो नाथाय आंनि बिदि थासारियाव मिनिनाया नोंसोरो गवा अमा राजा जेब्लाबो दादागिरियाल' खिथु अर खामबाय खर' गोदौबाय थेवबो माने दादागिरिनो जोबा नाथाय आं हाबा जाया अमा राजाजों नाङा आंनो अमा राजाखौ हाफां बाइकखौल' दिन्नानै हरदो थांनोसै आं अमा राजा बेफोरबायदि बुंबा जानाय नङा प्रब्लेमा सल्भ खालामनो नाजानांगोन जों बयबो मिथिबाय अमा राजा नोंनि थाखायनो जादों नों गामिनि मानसिफोरखौ लाबोआमोनबा बिदि जानाय नङामोन ना आंलाय मा मिथिगौमोन आं मा मिथिगौमोन जे गामिनि रायजोफोरा आंखौबो साजा होफागोन होननानै खालामनांसिगोन आरो माबा मोनसे खायदा बोराय